गोबांमा थायो बुट कमिटि खावै तमहायनो तिनि खावै रिजाखा खुबाई 26 आसरामबारिनि बिसिङाव खबजाक तुलासिकर आमसाई पूर्व राजनगर एडिसि विलेज दिना कपरा कामिओ ओ कामिओ तिनि फाइनाय चंमारी एबा विधानसभा चंमारी एबा पंचायत चंमारी वो लुकुरंनो कक कतै कक हामपिनानि एबा ताई सामुं तांनानि बागै कक पिलायनानि बागै हाइहेनो तिनि बुट कमिटि खावै जाखा दिना कपरा कामिं आमसायो चाइटा वार्ड न तयै तिनि खावै जाखा ओ चाइटा वार्ड न तयै बुट कमिटि खामानि कारण अंखा फाइनाय पंचायत चंमारी ओ चंमारी वो लुकुरक बाय कक सावै लुकुरंनो कक कतै बाय लुकुरंनो खो काहाम बाय खे कप्लायिंनानि कक पिनानि बागै ताई सामुं तांनानि बागै कक पिनानि बागैनो तिनि बुट कमिटि खाजाखा ताई बोसकां 2023 चंमारी वो बातायलायनानि एबा चंमारी वो कप्लायिंनानि ओ कप्लायिंगै आफ्रु कक पिनानि बागैनो तिनि आबुनि नाहार मुंबायनो तिनि बुट कमिटि खावै जाखा बुबागरा सावै दंगो बुबागरानि कक बायनो तिनि लुकुरक जत थायानो बुट कमिटि खालायतमा हायनो तिनि तुलासिकर आमचाई दिना कपरा कामिओ तिनि बुट कमिटि खावै जाखा ओ बुट कमिटि खामा जागा थाङै मानजागैखा तिप्रा मथानि खुवाई डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि शान्ति रंजन देबबर्मा ताई खुवाई जुनाल भाइस चेयरमैन खगेश देबबर्मा ताई आश्रामबारी ब्लक कमिटिनि सेक्रेटारि भूपेन देबबर्मा ताई आश्रामबारी ब्लक कमिटिनि मेम्बार चित्त देबबर्मा ताई सुजित देबबर्मा खबै ताई गुबुननि तिप्रा मथानि जुदा जुदा आदं थाङै मानजाखा ओ बुट कमिटि खामानि थायो नायतंदि पुलिसिं बायथा जरा बिदु रिपोर्ट चिनि कक टिभि तिप्रा मथानि वारियर्स सेंग्रागै आंताबो खाबाय खुबैखे सामुं तांनाय बुजा kokno buji toninai samani kokno prokas kai sanai ani dipasan jaman thai maisak pojonto ang no Tipramu thano khabai khubbai hamjagoi ang samung tangai tipramu tiprolai tukunai hambai नरन तीन दे 26 33 जन बबनि बागै नर तीन और बुट कमिटि खलायका बफरन बागै बुट कमिटि खाबा बब संगमनि बागै नर बुट कमिटि खाका बा ओ जे थाइनि जागानि मुंता मसाकारे हामबाय चिनि मेरिया तखुनु ते जतो चिनि YouTube नायतंनाय आनि खाजान तखुते बुकसुनो खाकसा मते हामबाय याफोर कारण म हंखाय 26 33 आश्रामबारि बुट कमिटि बाय दिना कपरानि बिसिंगो क्लायुमो बबा है इंखा जे बुट कमिटि खामानि तामै खाजाका तामै खाना नांखा कारण बुट कमिटि खामानि हिंखे महाराजानि वारियर संगै गड़ा तिप्रलेनो तिनि बर अरनि सेंक्रा कंगै बरनो तिनि चंगुरि फाइया आबनि बागै चिं तिनि अ जागा गड़ा इंको बुट कमिटि मा खाफायो कारण चिनि मो विलेज कमिटि इलेक्शन आब्रबो तंनाय ते बसकां विधानसभा आरोबो तंनाय 2023 नि बागैबो मो जे सेंक्रा जतो वारियर्स रक ब्रक महके सिं तिनि और खावै दिखता काइबसक बिसिनो तै तिनि और बुट कमिटि खाजाका एबा कयटा गागसबनो तै खाजाका मो एकटा गागसबानो कारण चाइटा बिसिनो चाइटा वार्ड नोटिस चाइटा वार्ड माने काइसा बिसि चाइटा वार्ड न तै तिनि बुट कमिटि खावै रिखा नंजे बर बुट कमिटि खाबनि निसिनि मंका आनि सिनि मुंखाय खवाई पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारि शान्ति देबम हामबाय